जोंनि उदालगुरि जिल्लानिफ्राय दाब दाब जायगानि गोबां लाइमोनफोर 540 सा लाइमोनफोरा दिनै जोंनि बे उदालगुरियावहाय UPPL दोलोआव आनुষ্ঠাनिक भाबै जोंनि UPPL दोलोखौ प्रमद बर' सारनि जे मिशन आरो भिजन बेखौ मोजां मोननानै UPPL दोलोखौ आरोबाव गोरासिन खालामनो गोख्रोंसिन खालामनो जायफोर लाइमोनफोरा BPF खौ समर्थन होगासिनो दङमोन गोलाव सम दिनै बिथांमोनहा प्रमद बर' बिथांनि जे मिशन आरो भिजन बेखौ आकर्षित जानानै एट्राक्शन जानानै मोजां मोननानै दिनैनि दिनाव UPPL दोलोआवहाय बिथांमोना जगदान जाफैबाय आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना जोंनो खोथा होदों दे साफ्रोमबो जायफोर बिथांमोना दिनै जोंनि UPPL दोलोआव हाबबाय एबा जगदान जाबाय आखाइ हमफैबाय बिथांमोना आरोबाव गावसिनि न'खर गावसिनि ओनसोलनि जायफोर बिथांमोना BPF आव दंबावोमोन बेखौ इलेक्शननि सिगां गाबोन समफोरनि गेजेरावनो बिथांमोना गोबां गावसोर लानानै फैबावनो बे बिथांमोना जोंनो खोथा होदों बावहाय दिनै धोनस्रि समस्ति उदालगुरि मेन टाउन आम्बागाव एरिया माजबाद दाब दाब माने बुंनो थाङोब्ला उदालगुरिनि मोनफ्रोमबो ओनसोलनिफ्राय दाब दाब जायगानिफ्राय बिसेसकै माजबाद आरो जोंना धोनस्रि आरो हरिसिङा समस्ति बे जायगानिफ्राय दिनै लाइमोनफोरा जोंनि दोलोआव जइन जाफैदों गासिबो BPF नामा बिथांमोनहा दलजों लोब्बा गैद्रायाब्लाबो माखासेयाथ' जा बनसुनिफ्रायबो दङ जोंहा टंलानिफ्राय बनसुनि जोंहा बेयाव मोननो हादों जोङो दिनै जइन जाफैबाय आरो माखासे जोंनि जाय लाइमोन बिथांमोना दोलोआव थोंजोङै गैयामोनब्लाबो बिथांमोनहा BPF दोलोनि हार्डक'र सापर्टारमोन जायफोरा दिनै जोंनि UPPL दोलोआव आगान होफैबाय BSUनि स्ट्रेटेजिया माबायदि बेखौ आं दिनैनि दिनाव बुंनो थांला बा आं मिथिया आरो बिथांमोनाव दा मा स्ट्रेटेजि थाबावनो जायफोर बिथांमोनहा केन्द्रीय नेतृत्व बा सेन्ट्रेल कमिटियाव दंमोन बेयावथ' फ्रायैनो लांदां जाबैबाय आरो जेरावहाय सोद्रोमायानो गैला सोरखौ लानानै पलिसि खालामबावगोन एबा फिल्डआव हाबनानै खामानि मावबावगोन दा गतिके माबा मोनसे प्लेन पलिसि थाबावगोन होननानै आं सानला बनसुनिफ्रायबो दिनै गोबां जइन जाबाय थानायखौ जों बनसुआ जोबा आं बेखौ दिनैनि दिनाव बुंनो हाया माखासे बिथांमोनहा आइडिय'लजिकेलि नांथाबनानै थायो आरो माखासे बिथांमोनहा जे प्रमद बर' बिथांनि दैदेननायजोंनो माखासे थांखिफोरा जोंनि जौगानायनि थांखिफोरा जाफुंहैगासिगोन बिथांमोना बेखौ बुजिनो हानानै गुरलाब गुरथाब माने जोंनियावहाय हाबफैगासिनो दं आरो फैबाय थानाय समाव जिहेतु UPPL दोलोआ मोनसे इनक्लुसिभ दोलो जाय दोलोआवहाय इयुथफोरनि थाखाय गोबां स्पेस होनाय जादों सिट प्रग्राम लादों आरो एसे सिगां प्रमद बर' बिथाङा जे गावनि बिबुंथियाव मुंख'लांबाय जोंनि इयुथफोरनोनो माखासे जोंनि समाजनि बा जोंनि BTR हालामनि गोबां खामानिफोरखौ गभर्नमेन्टनिफ्राय अलरेडि एप्रुभ फान्ड लानानै बिथांमोना इयुथफोरखौ एंगेज खालामनो नागिरदों आरो बिनिफ्राय साबसिन मा थाबावनो दा आं बुंनो सानो फैगौ समाव जोंनि BTR हालामनि इयुथफोरनि थाखाय मोनसे मोजां थासारि मोजां परिबेस फैगासिनो दङ गोजोनथाव खौरां नोंथाङा कटन आरो इरि जि गाननो मोजां मोनोना नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय आगर दाग्रा आफादा 1 एप्रिलनिफ्राय 30 एप्रिलसिम बैसागुनि 20% 50% डिसकाउन्टनि अफार आगर स्ट'राव हौवाफोरनि थाखाय कटन आरो इरि जिफोरखौ मोननो हायो जेरै जेन्स शार्ट शर्ट कुर्ता लं कुर्ता वेस्टकट गामसा स्टल मफलार आर'नाइ आरो हिन्जावफोरनि थाखायबो कटन आरो इरि जिफोरखौबो मोननो हायो जेरै लेडिस कुर्ता लेडिस टप लेडिस पेन्ट दखना साद्रि इरि स्टल आरो इरि सलफोरनि गानग्रा जोमग्राफोरनि जिखौ मोननो हायो कटन आरो इरि जिफोरखौ गानग्रा एबा बायग्राफोरनि थाखाय आगर स्ट'रा मोजां सुबिदाबो खालामदों जेरै अनलाइननि गेजेरजों WhatsApp नाम्बार फेसबुक आरो इनस्टाग्रामनि गेजेरजों बायनो हागोन आरो सोरबाफोर हलसेल बायग्रा दंबा हलसेलबो बायनो हानायनि सुबिदा दं बेजों लोगोसेनो मोनसे गोजोनथाव खौरांबाव आगर दाग्रा आफादाव सोरबाफोर जि दानो गोसो गुदुं आइजो सुबुं दंब्ला जि दाफिननो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 8822063339 9678923836 आरो 9613 224401 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन